honi honi ni ni honi manse iti nai la iti hi guys होनदो दे hi guys आंना खावलायाव सिथर जादों होनना बुं नै होननानै देखायदो ओमफ्राय आंना खावलायाव सिथर जादों नै होननानै एले खावलायनिखौ नोंनिखौ लोगोफोर गिबियाव खुलुमबाय लोगोसे आंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों सान्दुं दुंबाय नालाय दिनै बोथोरा एसे बोरैबा रिन्दाव रिंसि जालायबाय जा बुरजा जिबो सुखांबाय जाहा दिनै दाखालि अखा हाबाय थानायावहाय थिगसे सुनो मोनिफोरा दामुल जानानै दंमोन ओमफ्राय जि सुखांबाय ओंखाम मैगंबो जाखांबाय ओमफ्राय जाखांनानै नै बारान्दायावहाय दसे जिरायनानै दङ आरो ओमफ्राय मुथुआथ' दिल्लीयाव दंहैयो नालाय ओमफ्रायो आङो फन हरबाबो जाहा मुथुआ बारा रायज्लायहरनो समखौनो मोनथाराखै आरोना आंजों बिजि होननानै बुंबाय थायो बायदिसिना खामानियाव है र' नै मिटिङाव थांदो नै मायाबा गारि गाखोदो नै मायाबा खालामदो बेबायदि बिजि होनबाय थायो आरोना बारा मोजां रायज्लायाखै बिनिखायनो आङो मुथुखौ दायो मोनसे बुस्थु खालामनो नागिरदों मोनसे बुस्थु माने माबा खालामनो नागिरदों आरोना जोंहानावथ' जाहारफुला दंखायो नालाय हा रं नाम्बारथ' जाला नाम्बाराथ' नोंनिया दंखायोना इयाव ओमफ्राय आङो मुथुखौ ओरैबायदि खालामनो नागिरदों आरो दायो आंनि कलखौथ' बियो रिसिभ खालामाबाबो आंजों बारा मोजां रायज्लायाखै नालाय सम मोनिखाय रायज्लायाखै खोमा आरो समखौथ' मोनाखै होननानै बुंखादों आं ओमफ्राय दाना आङो जोंहा रुपुलुनि फनजों हरनो नागिरदों आरोना मा रायज्लायो हरनो नागिरदों एसे नायलां लोगोफोर आं बिबोनां जानानै रायज्लायगोन आरोना र' लोगोफोर दाना आङो रुपुलिनि मबाइलखौ लायनोसै बियो न' सिङाव दङ र' जोबजासिम नायलांदे लोगोफोर आं मबाइल लायनि लक मारिदों नामा डाइलाव दङ हा मिनिनोसो ओंखारग्रोखाबाय लोगोफोर जोंहा रुपुलु आरो आंनि रायज्लायनायफोरखौ मबाइलाव एखे खोनायो बहुत मानसिफोरानो जों सानैनि रायज्लायनायखौ हमनो हाया मालाबा आंनाव सोरबाफोर फन हरदोंबा जाहा रुपुलुआ आं जानानै रायज्लायहरबाबो हमनो हाया ओमफ्राय आरो बे रुपुलुनियाव सोरबाफोर फन हरदोंबाबो आं रुपुलु जानानै रायज्लायहरबाबो हमनो हाया आरोना ओमफ्राय दा जाहा मुथुआ हमनो हागोन ना हायाथाय मिथिला र' आं दायो खालामना नायनोसै ओमफ्राय दाखालि सोरबा सोंहरदोंमोन आंखौ रुपुलु ना रुपालि नामालाय रुपालिसो दां माथो होननानै सोंहरदोंमोन अबयसे रुपालियानो नामा आंसो ओरैनो रुपुलु होननानै गाबज्रिनो मोजां मोननायखाय रुपुलु होननानै बुङो आरो गुमै जोंसार खालामबाय नै कल रिंबाय हेलौ गुमै मा खालामदो थांगासिनो दं नै फायबायानो औ गुमै आंनो जेबो लाबोआखै नामा लाबोदोब्रा आङो अनजिखौ नेनायनि आंनो मा लाबोखो गुमै माबा मा होनगोन बेखौ कुर्ति ना मा होनो ओमफ्राय नोंनोबो लाबोदो आब'नोबो लाबोदो अनजिनो लाबोदो नोंनो लाबोदो ओमफ्राय बे माबा निजोरानोबो लाबोदों
dong, afannoबो दङ आइनाबो दङ ए फंबायनिबो दङ गासिबो ए रानिनोबो लाबोदों ए गुमै आंनो जिन्स लंपेन्ट लाबोफालाय जिन्स लंपेन्ट औ मा जिन्स लंपेन्ट नांगौ नोंलाय लोगोफोरजों बेरायनो थांबा गाननो गुमै हा बहा बेरायनो थांबाय ओइ लोगोफोरा बैसागो बायनानै बेरायहैगोननो बहाबा लोगो लादों आरो ओमफ्रायो जिन्स लंपेन्ट मोननायबा नांगौमोन गुमै अनजिखौ नेफायनायनि खोनादोंना गुमै हेलौ औ खोनादोंना गुमै खोनादोंलै खोनादों गुवाहाटियावसो बायनांगोन बायबालाय गुवाहाटियाव औ ए नायनोसै र' ओमफ्राय दा मा मोनफायखो गुमै दासो थांहांदो दासो गाबोनसो मोनहैगोन ए आं न'आव थांसैमोन गुमै अनजिया हारसिं जागोन ना थाब फैदो आं न'आव थांनो लुबैसोबाय गाबोन मोनहैखागोन माथो गाबोन मोनायाव गाबोन मोनायाव औ ए गाबोन मोनायाव गुवाहाटियावहा 7टासोआव मोनहैगोन ओमफ्राय न'आव जेनेबा 3 घन्टा 10टासो जागोन आरो ए 10टा 11टा ए अनजिजों रायलायगौमोन गुमै खोथा थायोना होलाय होनांगौ अनजि आइ गुमै रायलायनो हेलौ हेल' मा खबर जाबाय जाखांबाय सोरजों रायलायनाय दहायलाय मा ओंख्रि मामोनलाय दालि आलु बाथोन ओमफ्रायो बुद बाथोन गैलाबो दहाय सोरजों रायलायनाय रुपालि हरनायमोन रुपालि औ रुपालि जों रायलायमारनाय औ लंपेन्ट नांगौनो लंपेन्ट नांगौनो अ माहा गाननो बैसागु बायनानै माबा बेरायहैनो आंबो लाबो होमबालाय पाटियाला लंपेन्ट नोंनो लाखादों ना पाटियाला जिन्स नोंनो लाखादों आङो पाटियाला जिन्स मुतु मुतु औ दहायनि रायलायनाय आरो दानि रायलायनाय एखे खोनादों ना बेलेग खोनादों हा एखेसो एखेसो दहायथ' रुपालि रायलायाखैना सोरथो रायलायनाय अनजिसो रायलायनाय थगायजाबाय आंजों थगायजाबाय नोङो थगायजाबाय जा मुतुआ नै लोगोफोर आंजोंबा रायलायनो टाइम गैया बिजि बिजि होनना बुंनाया नै जाहा रुपुलुजोंखाय रायलायबाय आरोना बिराद सैतान न' लोगोफोर ओमफ्रायो रुपुलु जानानै रायलायथिबाय थानासो रायलायनो मोनबाय आङो लोगोफोर आं भिडिअ'सो लाबाय थादों मुतु आंनि भिडिअ'आव माखौबा बुंहरनोबा आंनि भिडिअ'आव माखौबा बुंहरनोबा औ आं दिल्लीनिफ्राय थांफिनगासिनो लोगोफोर बे सानबायाव आङो अनजिनि भिडिअ नुजानो मोनाखै लोगोसे भिडिअ बानायनो मोनाखै बिनि थाखाय निमाहा बिनाय थाबाय दा थांनाय लोगो लोगो थांखांनानै ज' ज' भिडिअ बानायगोन आरो नोंथांमोनाबो ज' ज' नुगोन आरो भिडिअ आरो आं बे दिल्लीयाव मा खालामनाय लानाय माखासे भिडिअफोरखौबो नुनो मोनगोन आं माने एडिट खालामस्लाबनो हायिखाय माने न'आवसो एडिट खालामसिननानै लाबाय आरो नेबाय थादो एसे मोजां मोजां भिडिअ नुनो मोनगोन बेरायनायनि दे होमबालाय आंखौ लांफानायबा मोजांसिन जागौमोन आरोना नोंना ब्लग भिडिअ
आं थांनो गोसो जानायबालाय थांनो मोनमारगौमोनदां ओमफ्राय आङो दिल्लीयाव थांखांखाबायना ओमफ्राय बै खनसे थांना फैनानै ओरैबादि गाज्रि जानाय आङो एकदम देहायानो बोरैबा थैहां बरबहां जानाय आरोना बिनिखायनो आं एबार खनसेयाव बारा थांनो गोसो जायासै बिनिखायनो आं थांनो आवगायखायाखै न' मोनदो आं थांनो होननाबो खनसेबो बुंखायाखैना बुंनायबालाय लांगौमोनदां आरो दोनदो होमबालाय फनखौ दोनबाय आङो जाहा मुथुजों रायज्लायनो मोनैया गोबाव मानि जाबायमोन नालाय रायज्लायनोलाय मोनदों माने मोजां रोखोमै रायज्लायनो मोनाखै आरोना दसे रायज्लायनो मोनदों सोलाबाखैमोननो दि बियो आं कल हरनायफोराव बिनिखायनो आंजों बारा मोजां रायज्लायनो मोनाखैमोन आरोना बिनिखायनो आङो दायो जाहा रुपुलिनि नाम्बारजों कल खालामहरबाय माबायदि रायज्लायहरो होननानै रुपुलुनि नाम्बारजों कल खालामनाय समावहाय टाइमा सोलाबबाय जाहैबाय बिनिखायनो रायज्लायनो मोनबाय आरोना ओमफ्रायो मा होनगोन रायज्लायनो मोननानै गोजोननाय मोनबाय ओमफ्राय मुथुखौ आङो एसे थगायनाय जाबाय आरोना बिबोनां होननानै खिन्थु बिबोनां नङा अनजियानोमोन थगायनाय जाबाय आरो आंना भिडिअ'आ बेखिनियानो जासिगोन लोगोफोर गोदाव सोराव ओरैनो नैबेयावहाय जिरायथ'थ' आं मा खालामगोन मा मागोन जानानै बेखौनो भिडिअ' बानायबाय आरोना फन रायज्लायनायखौनो जायफ्रा ओमफ्राय आंनि भिडिअ'खौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअ'आ दानि भिडिअ'आ एसेनोसै बाय बाय